इउटुबाव जोङो थाम्बनेलखौ माबोरै दोनो नोंथांमोना सोरबा रोंगौ सोरबा रोङा नङा होमबा गोदान इउटुबार फैबाय दं बिथांमोना माने इउटुबाव थाम्बनेल दोननो रोङा थाम्बनेल माने पस्टार जेनेबा जेरै गोबां इउटुबारफोरा दोनो बेबायदिहाय मोजां पस्टार बानायनानै दोनो भिडिअनि मोखाङाव उनाव बे पस्टारा जेसेबां मोजां जायो बा थाम्बनेला जेसेबां मोजां जायो एसेबां मानसिफोरा नायनायाबो एसे बारा जायो आरो नोंथांमोना बेखौबो एसे गोसोआव ला मानो होनोब्ला थाम्बनेलनि मोजांखौ नुनानैसो मानसिफोरा बांसिन प्ले खालामो आरो जेनेबा बेबायदिहाय गोबाङानो सोरबा रोङा सोरबा रोंगौ सोरबा रोंबाबो मोजाङै रोङा बेबायदिहाय आरो बेनि थाखाय आङो नोंथांमोननो मोनसे एपजों खालामनानै खिथिगोन आरो बे एप मोजाङै नायलांबानो जाबाय नोंथांमोना जों सिगां मा एप लाग्रोनांगोन जोङो सिगां प्ले स्ट'राव थांनानै पिक्सार लेब एप लानांगोन बेखौ जों प्ले स्ट'राव मा लिरगोन नैबे गोजौआव लिरखानाय दङ यैनो PIZELLMP बेखौ जोङो सार्च खालामदो सार्च खालामनायनि उनाव जों गोजौथाराव नुनो मोनबाय नुनो मोननायाव जोङो गोजौथारनिखौ जोङो होबाय बे एपखौ नोंथांमोना लाबानो जाबाय आरो नोंथांमोनाव गैयाबा बे एपआव जोबोर मोजां जायो थाम्बनेलनि थाखाय पस्टार बानायनो थाखाय इउटुबाव दोननो थाखाय जोबोर मोजां एप बियो नोंथांमोननो बेयाव आं खालामनानै खिथिनि नोंथांमोनाबो एसे मोजाङै नायलांबानो जाबाय आं बेखौ अपेन खालामसै दानिया अपेन खालामनायनि लोगो लोगो जोंनाव बेबायदि फैबाय बेबायदि फैनायाव जोङो मा थुग्रोनांगोन फार्स्टआव जोंनाव बेयाव फैदों लिरनायनि फैदों निउ टेक्स्ट बेखौ जोङो दा लिरथ'वा जोङो दा बे फट'नि साइजखौ जोङो इउटुब थाम्बनेल जेनेबा इउटुबाव जेसेबां गिदिर साइजनि माने फटक जायो बा पस्टार जायो बेखौ जों साइजखौ लाबोग्रोनांगोन सिगां जों बै खनायाव गोजौआव जेनेबा दट मोनथाम दंना बे मोनथामाव थुग्रोनांगोन आरो थुग्रोनायनि उनाव जोङो नैबे इमेज साइज होननायाव फैगोन नै गेजेराव नोंथांमोना नुखार जानो हागौ इमेज साइजआव जोङो थुना होबाय थुना होनायनि उनाव जोङो नैबे कस्टम फैबाय कस्टमाव जों खनसे थुना होबाय थुना होनाय लोगो लोगो नै गेजेराव दङ इउटुब थाम्बनेल नङा होमबा बेनि उनाव जोंनि साइजआ नुजाफैबाय जेनेबा इउटुब थाम्बनेलनि साइज नुजाबाय जेनेबा पस्टारनि साइज नुजाबाय जेसेबां गिदिर नांगौ जेसेबां फिसा नांगौ जोंनिया बेयो जाफैबाय आरो जेनेबा बेयो जेनेबा बेनि उनाव नोंथांमोना मा खालामदो बेयाव बेकग्राउन्डआव जेनेबा नैबे बे बेकग्राउन्डखौ नोंथांमोना बेलेग फट'खौ दोननोबा बेखौबो दोननो हागोन बा जुदि बेबायदिनो ओमफ्राय कालारखौ सोलायनोबा नोंथांमोना बेखौबो सोलायनो हागोन बेयाव थुदो नै बियो नोंथांमोना नुखादों बेयाव थुदो बेनि उनाव कालारा नै खनायाव बे कालाराव थुना होबानो नोंथांमोना नै अनेकथा जातनि कालाराव बानायनो हागोन आरो बा फटक दोननो आं बेखौ बेक खालामथ'नोसै बा फटक दोननो बिनि बेकग्राउन्डआव होनबा नोंथांमोना बै गोजौनि दट मोनथामावनो थुफिननांगोन थुफिननायनि उनाव गोजौथारावनो दङ अपसना इउस इमेज फ्रम गेलारि होननाय बेनि उनाव नोंथांमोना गेलारियाव फैगोन गेलारियाव फैनायनि उनाव नोंथांमोना जिखुनु माबा मोनसे दोननो हागोन आरो बेयाव बेबायदिहाय जिखुनु माबा मोनसे जेनेबा आङो हमना ला नैबे नानि फिसाखौ दोनथ'बाय हमना ला बेबायदिहाय नोंथांमोना बिदिहाय नै बेकग्राउन्डआव बेबायदि फट' दोननो हाबाय बेबायदिहाय बेनि उनाव आं बेखौ बेक खालामथ'बाय उनाव नोंथांमोना बेवहाय जेनेबा फट' दोननायखौथ' मिथिखाबाय जानांगौ गोजौनि दटआव उनाव ओमफ्राय लोगोसे नोंथांमोना आं जेनेबा हमना ला आं बिदि जेनेबा बेकग्राउन्ड फट' दोनथ'वा जेनेबा आं बेयाव बेलेग हाख'नाय फट'खौ लाना फैगोन जेनेबा आं बेखौ कालारखौ सोलायनि कालारखौ जेनेबा आङो बेबायदिखौनो दोनथ'बाय बेयाव बेबायदि दोनथ'बाय आङो उनाव ओमफ्राय आं हमना ला एबार हाख'नाय फट'खौ लाबोनोसै जेनेबा नोंथांमोनाबो हाख'नानै गोबां हाख'ग्रा एप दङ बे एपखौ लानानै नोंथांमोना हाख'नो हागोन गोबां फट' माबायदिखौ नोंथांमोना हाख'ना माबायदि दोनो बेबायदिहाय आरो बेयाव आङो नैबेयाव थुबाय बेयाव थुबायबाथाय आरो गेलारियाव थांफिनबावबाय जोङो गेलारियाव थांबाथाय आं मोनसे नैबे बाबु फिसानि फट'खौ हाख'ना दोनखादोंमोन नैबेयो बेखौ नोंथांमोना बेयाव लाबोनो हाबाय नै बेबायदिहाय बेखौ लाबोनो हाबाय बेखौ नोंथांमोना गिदिर फिसा ओरैहाय बानायनो हायो ओरैहाय आरो बेयाव नोंथांमोना माबा स्ट्रक होनोबाबो बेखौबो हागोन नोंथांमोना नैबेयो स्ट्रक नैबेयाव
बेखौ ओरै थुबाथाय नै नोंथांमोना बेयाव नुदोङैनो ओरैहाय जेरैहाय दोनो गुबुनफ्राबो दोना होमबा बेबायदिहाय दोननो हागोन नोंथांमोना बेयाव थुबा। नाथाय आं बेखौ दोनथ'वा दि उनाव ओमफ्राय जोङो दा फैगोन लिरनायाव टाइटेल जेनेबा नोंना भिडिअआ मा बे टाइटेलखौ नोंथांमोना लिरनानै होदो बेयाव खननै टाइप खालामदो थुनानै हो उनाव ओमफ्राय बेयाव नोंथांमोना लिरनो हासिगोन मा लिरनो हमना ला मा लिरनो आं हिर' होनना लिरथ'बाय आं फट' ओरैनो जेनेबा गिदिर आखरजों लिरबाय आं हिर' ओरैहाय बेखौ उनाव नोंथांमोना माबायाव नैबे एआव फैनांगोन एआव फैनायनि उनाव नोंथांमोना बेखौ गिदिर आखर बानायनोबा नैबे फनाव फैनांगोन फनाव नैबे फन बे एबि नुवाखै होनबा बे फनाव थुबाथाय नोंथांमोना मा साइजनि दोनो एबार बेखौ बासिनो हासिगोन नोंथांमोना। आङो हमना ला नैखौ दोनबाय बेखौ दोननायनि उनाव आं अके खालामबाय अके खालामनायनि उनाव गिदिर जाबायना बेखौ आरो गिदिर खालामबावनोबाथाय नोंथांमोना नैबे साइज दङ नै टि मोननै बे साइजआव थुनानै ओरै फुवारनो हागोन आरोना ओरैहाय फुवारनो हागोन ओरैहाय आरो बिनि अनगायैबो नोंथांमोना आरो बेयाव अनेकथा खालामनो हागोन बेयाव नों अनेकथा 3Dनिबो माबा स्टाइल ओरैहाय खालामनो हागोन ओरैहाय नोंथांमोना नुदोंना ओरैहाय अनेकथा खालामनो हागोन बेयाव नोंथांमोन ओरैहाय अनेकथा अपसन दं बेयाव नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ। बे एपआ जोबोर मोजां बे एपजों नोंथांमोना इउटुब थाम्बनेल पस्टार खालामनानै लानो हागोन आरो बेनि अनगायै जोङो बेखौ जों कालारबो सोलायनो हायो बेखौ कालार सोलायनोबा नैबे कालाराव थुदो ओरैहाय नै मा कालाराव दोननो नोंथांमोना बेबायदिहाय आरो जुदि नोंथांमोना बे माबायाव फटक लाबोनोबाथाय नैबे बेयाव थुना होदो जोंहा फटकजोंनो दोननोसै आरो नोङो बे नामखौ ओरैहाय नैबे नानि फिसानि दख'नाजों जेनेबा आं दोननोसै हमना ओरैहाय अके राइटसिम नै सोलायबायना ओरैहाय नै अनेकथा बिदिहाय खालामनानै नोंथांमोना माबानो हागोन आरो पस्टार खालामनो हागोन नोंथांमोना उनाव ओमफ्राय सेभ खालामनोबाथाय बै गोजौनि खनायाव प्लासनि खाथियाव दंना नै बेयाव नोंथांमोना सेभ खालामनो हागोन आरो जेरैहाय ओरैहाय आं थुबाय नै बेयाव दङ सेभ एस इमेज ओरै दङ नै बेयाव नों गाहायनियाव नों ओरै थुना होदो ओमफ्राय नैबे नै सेभ टु गेलारि बे गेलारियाव खनसे थुना होदो बेनि उनाव बियो सेभ जासिगोन आरो बे गेलारियाव थांबाय बे सेभ जाबाय सेभ जानायनि उनाव नोंथांमोना बेखौ माबोरै दोनो बेखौबो आं खिन्थानोसै नों डाइरेक्ट फावसायजोबदो बे खालामजोबदो बेनि उनाव नोंथाङा इउटुब स्टुडिअ एपआव थांनांगोन नैबे गोजाया इउटुब स्टुडिअ नैबे इउटुब स्टुडिअआव थांदो थांनायनि उनाव जोङो जोंनि भिडिअ आपल'ड खालामखांनायखौ नागिरनानै बबेयाव दोननो नोङो बेयाव जेनेबा हमना ला आंनि बेयाव हमना लाथ' बेयाव दोनगोन होननानै उनाव ओमफ्राय बेयाव नोंथाङा नैबे पेन्सिल बायदियाव थुनानै होदो थुनायनि उनाव नोंथाङा बे नै इडिट दंखायोना इडिट थाम्बनेल बेयावनो थुना होबावदो ओरैहाय होनबाथाय ओमफ्राय नैबे सेन्स दङ नै बे सेन्सआव थुना होबानो बे गेलारियाव थांगोन गेलारियाव थांबाथाय नोंथाङा नैबे नोंनि सेभ खालामना थाम्बनेल बानायना दोनखानायखौ बेखौ सेलेक्ट खालामदो ओरैहाय ओरै सेलेक्ट खालामदो डाइरेक्ट बै सेलेक्टआव अके खालामना होदो अब्लानो बियो थाहैसिगोन आरो बे भिडिअ नाथाय आं दा बेखौ खालामा आंना बे ओरैनो नोंथांमोननो बेखौ आं खालामना खिन्थिदोंमोन जेनेबा नोंथांमोना बेबायदिहाय खालामनानै इउटुब थाम्बनेल बा पस्टार बानायना दोननो हागोन आरो बेयाव नोङो अनेकथा डिजाइननि खालामनो हागोन बे एपखौ लाबानो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलखौबो साबसक्राइब खालामनो दाबाव आं बेबायदिनो आरो मोजां लाबोबाय थागोन नोंथांमोननो खिन्थाफैबाय थागोन बेबायदि थेंक इउ